Ya, masih gusuh-gusuh. Hello guys. Nah ini mak badi gusuh. Ayo. Dan cara jangan. Anjar gusuh naik deh kuazep. Angni soरिगिदिं naik deh kuazep. Danger guys, danger gusuhtar. खामानि मावगासिनो दङ नै ग्रिन हाउसआ बेनो बे माबायदि खुवा खुदों बाब आरो मा बुंबावनो ओइ डेन्जार गुसु आसामाव माबायदि जादोंथाय गाइसमोन खोन्थाहरदो कमेन्टआव दा आङो एक नाम्बाराव फैदों जाबाय गुसुथार गाइसमोन नायदो आयु माबायदि आखाइफ्रा गुसुजोब हमनोनो हाया होमबाबो दिनै भिडिअखौ बानायबाय आरो ना माबायदि जि खाख्लुमनानैसो लादों आङो दा नायदो ओइ आंनि लोगो सासे दङ आंनि लोगो सासे दं दै माबायदि मोनदों गुसुआ माबायदि मोनदों हो देन्जार गुसु दा टाइमा खैथा जाखो दा 7:30 जाबायानो नै 7 बारबायलै ना गुसुथार नायदो गुसुथार वाव माबायदि खाख्लुमना दङ सिगारेट सोबनाय बायदि ओंखारलायो संगाला माबायदि जाना दं नायलाय बा माबायदि मोनदों गुसुआव माबायदि मोनदों बरिया मोनदों ना गुसुथारलै बोथोरा जोंना फासिया बिबार खुंगासिनो दङ आजाय गुसुथार ना आयु बाला नै सौदावलायदों बिबारा नै बेखौ मा होनोमोनथाय हट शट नैबे आगर शट आवलेन्स आयै जोंना नै मंगलसिं आदा मारै नै बिबार ग्रेन्डिं खालामदों नैयाव बिराद गुसुथारलै बोथोरा बाब बिजों बिबाराबो खुजोबो एखा होबाय नै ग्राव ज्राव होबाय जांख्रिबाय ग्राव ज्राव बेबायदिसो आरो नै बिबाराव दोननानै जोंखौ फुङाव दानि बानायजोब्बाय बेखौ दंबावो बानायजोबनो नै थासुमल बेखौ बानायजोब्बाय गाइस भिडिअखौ नायलांबाय थादो उनाव देखायलांबाय थाबावनोसै आङो खाराबानो जाया गुसुआ दा गाइस आङो ओंखाम संनोसै नायदो माबायदि ओंखाम संनो साजा देखायदो ओंखाम दंखायो दाथ' मा खालामनो सोंग्रोनानैसो लानांसिगोन बिदि जाबाय ओंखाम ओंख्रि संनोसै कुकाराव होबाय नायदो yes okay बेयाव दांलाबाय जानायाव खोन्थानाय दंखायो do not touch कारेन्टआव सुइच जागासिनो डेन्जारेस दा आंनि लेखाखौ गारनोसै
देन्जार मोनलै नायदो माबायदि खुवा खुलुंजोबनाय साना खुवा खुलुंखांबा दा देखायगोन आं नोंथांमोननो माबायदि नाजाराया आयौ दे खुवा खुग्लुंगासिनो माबायदि फ्रि फैगासिनो दङ बे खुवा खुग्लुंखांजोबा नोंथांमोननो देखायगोन आं माबायदि बे लकेसना माबायदि नायबानो जाबाय होमबा आङो बे लकेसनखौ नेक्स्ट भिडिअ देखायनोसै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामदो होथारदो रावबो साबस्क्राइबबो खालामा भिउसबो जाया मा बुंबावगोन मा बुंबावगोनथाय प्लिज अन्नानै बयबो खालामना होदो एकदम खस्थ' खालामनानै भिडिअ बरनबाय आङो नै जोंना गेदेरा गारि हुगारगासिनो दङ गारि हुगारनायालाय आरो थावल बोरायनाय जागोन ना नायदो जोंना सुपार मानो सुपार स्टारा बेनो रेन्जार पालसार बेजोंनो बेरायो नै सान्दुंआ ओंखारगासिनो दं 8था कारेक्ट जाबाय 8था कारेक्टबाबो खुगाया दाबो खुगायानो बिस्टार दा नै आयौ सोरखौबा होसिगोन नै राफोन खालामसिगोन बेबायदि नायदोल' ओरैबायदि खालामोन दै जाबाय ओइस मोनथाम खनबाय बेखौनो बुङो राफिं खालामनाय गाइसमोन नै हमख'लायनो हाया नै सिमोनजों आरो रबारा होनदों रबाराबो गिदिर गिदिरखा जाबाय दा नैयाव दोनबाय आं बिदि जानांगौ आरो सुबाय जाब्बाय दा मा होनो मिजिं नंगौ मिजिंनि अर नांबाय हेल' गाइस भिडिअआ एसेनोमोन आरो दा आङो दुगैखांबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामदो आरो बिदिनो देखायबाय थागोन आङो